साननैसोनि उनाव नाय स्लिम सारा बारगोन दे हेलो लोगोफोर खुलुमबाय जों दा नै माबायाव शुटिंआव रेडि जाबाय रेडि जों माने शुटिं लासिगोन दिनै जोंनि प्रडाक्शनाव माने बिराद माने मिनिथाव बिराद कमेडि बैसागु मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोनहा नायनो थाखाय रेडि जानो थाखा जों माने दिनै सेकेन्ड डे शुट जादों दिनै जों गपाल सार लाइनाव लागोन दा नोंथांमोनहा नायनो थाखाय रेडि जानो थाखा आङो खोन्थिलांगोन नोंथांमोननो जोबोद सुपार दुपार जागोन Kalau Bwisagu. Kalau. Saya pilih lebar. Sarah pilih, Sarah selek. Tanya deh. Ini santai dah. Di mana lah Sarah? Gimana? Cara punya Mendela. Mana yang tak? Iya ke? Mana deh? Baru buat lanang deh, buat lanang. Ini kira kantor. Ada. Ready? Oh. Action. Ini dah ada lagi ya? Jadi sana. Tanya ya kan, beda. Lagi. Itu nanti. Ini akan dikit. Ngau dah tabai sih neng lain syuting जाबाय nih जागायबाय ini dumbbell थिखांगासिनो दं सारा dumbbell बोरायनो सेंग्रा गोरलैनि रल जागासिनो दं Action. Salam beta. Wow. Bodybuilder. Video. Try free. Biau bargain. Biau बोरायनो सेंग्रा गोरलैया बारगोन बडी बिल्डारफोरनि दा जोंहा दाउला आदैया बारग्रोसिगोन बिथाङा बारग्रो जायखौ हासायदो बेखौ मोनथारथों आदैया
आरो साइबि नों देरहाबाय एबार सुंथा दे बारबाय बाब डेन्जार रं हालदै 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 जादों हालदै सारा बारगोन दे हाइ जाम दे एबार दैमाला दै क'क्राझारनि दाउला बरिया जादोंलै सार सारा गोगो थाबावसो जाय बिबोनाङा बिगुमैखौ अननो रोंगौ बेनो थाखा फैसानि जेबो अभाब जायालै बागै मिथिबाय कासानिखौ मोननाया लागै थांदों बारा खाथि दै थांदों ना दहाय लागै नि थाखाय ओंखाम ओंख्रि संनाया नै बिथाङानो जों सानैयानो दा संनाय खावनाय नै अयथासार रान्दिनिल' जोंना रान्दिनि फालायाव दा नै बेयाव दङ अमा बेदर आं खोन्थिनि र' अमा बेदरखौ नैबे अमा बेदर बास बरिया आरो बयलार जाग्राना बयलार दङ नैबे दालि आरो माबे अमा बेदर बे माखासेबो जानानै बायद' बयलाराव बे बयलार खोन्थि ना बयलार खोन्थिनि र' बयलार खोन्थि नैबे जाबाय बयलार बे बयलार जाग्रानि सोर एवनायखौ दैमालु आं एवाखैलै ट्रेक्टर एवदो अ रुपाथिसो एवदो जा दा जानायनि टाइम जाफैगोन जानोसै दसे थांनाय ना जानांसिगोन ओमफ्राय मोनखागोन नुवाखै खोमसिनि बिथाङा बडि माबा जिम लाबावदोसो नै बडि लानानै खनसेयावनो बडिया खोदोंमोन खैदिन जाखो साननै जाबाय ना वास हेन्डसाम बडिया खारदा मोनदों बिदि खालामनानै हेन्डसाम जाना दङ बिथाङाबो मोनसिगोन बिथाङा सिंगेल मोन दा मोनसिगोन बिथाङाबो डाबुल जासिगोन आंनो सासे नांगौ सासे बायना होनो मोनगोन टेनसन लानाङा পনেরো তারিখের আগে আগে মোটামুটি 12-13 মানে itu गाड़ी तो आमने नापा itu माने बोथाय दबो बिबां गाबाखैमोन नोङो दा बिबनाङा हाबा जायो इसिबां गाबनो ओंखारबाय जाहैबाय मथलबानो बेलेगसोमोन नालाय आंथ' मोजांसो मोनखाथारदों तात बुरबक सोर साबेसे बिगुमैया बिबनांनि प्रति थान्दा गैया हा भाइ ब्रह्मखौनो मोन साबे ये खबै जा न इसे ओमफ्राय ने महाराजाया ओरै लाबो Musik kapai lah itu. Musik kapai lah. Musik kadang. बोथिथामसो जायाबा अमा बेदरखौ बोथिथामसो गारनोसै आं होमबानो नायदो
आरो बारबावनोसै आं टेंखारनायफोरा Action. Kalau kau dah. Baik. Đưa đây đâu. Bên phía mình phải có lên mặt đã sinh mình cùng mình. Thôi, biểu. Đây, săn này xin nón này. Sim. Ini weh. Bên phía mình phải có lên mặt đã sinh mình cùng mình. Thôi, biểu. Săn này xin sim जागोन. अमा बेदर जानो गारबावनोसैसो आं नै नोंगौ मैया नायदो होमबानो होमबा नोंगौ मैखो सोमाव नै खारबावनोसैसो आं नै बारनोसै आं दे deh coba बारबावनोसैसो Saya apa itu? Kau jangan kemas orang itu. này đây Wow. Wow. Energi nama. Udah, belai. Semua ada naik. Bantu bantu. Turun. Ready? Action. Naik, duduk, nuda. Semua. Ada naik bau nih. Ada naik bau nih. Oh, jelas kau jelas kak. Boleh izin tak kak, izin tak kak. Oh, izin tak kak. Cái dialog mà đi lên. Ini. Baru mau napuk dong kamu nak sunggai ni no deh. Ikhlas betul ni kat kamu nak. Ro gumai. Ebar sikit jauh ni sih. Ebar ni ke bar deh gumai. Bayu hunin mana bayu. Yo kenal. Wah, tembok sini. Oh ya saya mau sini kan mana lebih dah. Maya hujan lagi lah. Zubnya sih lihat sini. Sana dia hujan nanti lah. Ya hujan lagi lah. Tuh ya hujan ya. Mau dibayar. Kasih tak pinjam bukan kasih. Kasih tak pinjam ke? Boleh tema kini kan aku dah boleh nak. Dia sama dia. Isi joti. Kita luar ni kita. Joti pin joti tahun silang nama. Ke bar nang bak siago na. Kabin naik je ni. Angkat bagi bagi. Baiklah keren ni. Ini balik ni kunci. Action. Yeay! Nah, semua. Aru naik bau deh. Dengar, nih. Dui. Ini. Ro gumai ro. Ma. Bar dengan ni ke bar lai. Ni dong. Cut. Bagi mau bakal tu.